Hello. Thank you. Bे समाव नोंथांमोननि बे कलेजाव नुजाफैनो मोननानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेयैनो सार मेडाममोननिसिमबो दा जोङो रंजानाय हाबाफारि नङा होमबा एसे रंजादिनि आङो आंनि मेथाइ बे मेथाइखौ रोजाबनो आवगायबाय अरिजिनेल गारांजों रोजाबथ'ला दै डुप्लिकेट गारांजों खनसै दे जानांगा गायदां बाजारनि फुकुरा सोर सोर खोनाखै थिखोलाय बरिया खनफानांगौ रंजानांगौ दै मोजां साननांगौआ बैमोन बेलागाव दाउखौलाय फावसोलाय मुसा लागाव Hey, silakan. Di sini mau siapa?
बिदि जानाय नङा मिथिबाय एसे बोलो होबाव दे नोंसोर मानो बिदि थांनायखौ लोङै जायै मानो दावराव दावसि माबोरै रायजो जागोन बेबायदि दावराव दावसिजों माबोरै संसार जागोन बेबायदि नांलाय खमलायजों Ayah baik sipai muamba, adani islapan ispanai panai jintangan, mobil nai kan katai lihat untuk korai kayan, angan ngabeman, nongane setelah saya jangan banggain bah, sehingga saudara satu dia setelah berkumpulnya, satu dong lagi ya, rongsan aku kasih begitu, thank you.